उदालगुरियाव फिन हाबा जाखानाय जस्टिना बसुमतारिया राहुल देखाजों बहाबा खारखोमालांना दङ। दिनै उदालगुरि जिल्ला हरिसिंगा थानानि बेन्दोंआव थानाय सोरांहादर गामिनि थागिबि बिखु बसुमतारिनि अनजालि बिसि गथ' सानैनि बिमा जस्टिना बसुमतारिया थांनाय समबार खालारखालि गामि खाथिनि साहा गलायाव गावनि 5 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ लानानै साहा लोंनो होननानै ओंखारबोनाया जिल्लानि सिङावनो थानाय टंला दक्षिण नलबारि गामिनि हिनजाव सानै गोनांखा राहुल देखाजों बबेबा मिथि मोनस्लाबै थावनियाव दोनखारलांदों। बे समाव अनजालु फिसाया गावनि असे बिसिखौ गोरबोआव दुखु लानानै खुदिया सानैनि इयुनखौ नायनानै दिनैसिम फैफिननो थाखाय खावलायदों। लोगोसे गाहायाव होनाय बे सावगारिखौ बहाबा नुयोब्ला नखरनि जानबुं नं 8099435187 एबा 9394862648 आव फोरमायहरनो खावलायहरदों। जोंफा हिनजावा इसोर आंखौ गारनानै थांदों। नैबे गथ'फोर सानैखौ बे खोनानो मोन्दों दायो बे राहुल दासजों बे लाना खारदोंनो। राहुला बे टंला दक्षिण नलबारिनि 3 तारिख समबारे सांफुआव सिगांफ्राव बिदिनो फन रायलायबाय थायोमोन नामा राहुलजों? रायलायोमोन, खोनानो मोन्दों आरो रायलायोमोन। नोंथाङा बहाबा थायोमोन नामा ना न'आवनो थायोमोन? आङो बाहेरायाव थायोमोन। बेसेबां गोबाव जाखो बाहेरनिफ्राय? आं बाहेरनिफ्राय फैनाया आं डिसेम्बराव फैनाय। दा मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायदों जाहाथे मानब बिमाया जाहाथे फैफिनो इसोर गथ'फोर सानैनि मोखां नायनानै न'आव अननानै। गथ'फ्रा बेसेबां बैसोनि? सासेया 5 बोसोराव हाबहांदों, सासेया 10 बोसोर आरो। स्कुलाव सासेया होदों 5 क्लासाव देग्लाय थांदों, ओमफ्राय सासेया देग्लाय एडमिसन खालामगौमोन। न'खराव साबेसे जायो? जों न'खराव जोङो आदा दोङो, बाजै दोङो, आदा सानै, बाजै सासे, बाजैनि गथ' सासे आरो आंनि बाबा मामा दोङो। जस्टिना बसुमतारिया जिथु न'निफ्राय ओंखारलांबाय, दा ओंखारलांनाय टाइमाव बियो मा लांफादोंमोन? आखायाव लांफानायखौथ' जों नुवाखै जेबो। बेनि डकुमेन्टस जेबो मोनलाखै बियो। डकुमेन्टस दंजोबो, जेरक्स डकुमेन्टस जेरक्स खालामना दोननाय बेखौ लाना हांदों। मा डकुमेन्टस दंमोन ओरैनो बिनियाव पान कार्डनि ओमफ्राय आधार कार्ड बेफोर जेरक्स दंमोन। दा मा लुबैयो दा नोंथाङा? बेखौ फैफिननायखौ लुबैयो? आं दायो फैफिननायखौ लुबैयो, बे गथ'फोरनि मोखां नायनानै अननानै फैफिननायखौ। दा रायजो राजाफ्रा बहाबा नुयोब्ला दा बिथांमोनखौ मा खालामो? रायजो राजाया नुयोबा बिथांमोनखौ हमना दोननानै जि कन्टेक्ट नम्बर होगोन बेयाव फन खालामहरबा अननानै। दासिमहालागै थानायाव केस होनाय जाबाय नामा? केस होनाय जाबाय थानाव। माला? थानाव दाखालि मंगलबारै होदों। दा बिथांमोना मा बुंदों? बिथांमोना नायगोन दायो, मबाइल सबाइलफोरा सुइस अफ, दायो लकेसनफोरावबो मिथियाखै माहा दङ होननानै बुंदों आरो। दा जिहेतु बै राहुल देखाया हिन्जाव दङ? हिन्जाव दंखायो। दाखालि बयसो मास मोनसेनि सिगां बिया हाबा जाखानो, बेबो सिख्ला नङा, बेबो गथ' गथाय थाखानाय गथ'फोर दंखायोनो। बिजोंसो हाबा जाखांनानै ओमफ्राय दा मास मोनसेनि उनाव दाखालि 3 तारिखआव आरो जोंफा सेसखौ जोंफा गथ'फोरनि बिमाखौ जस्टिना दैमारिखौ लाना खारदों आरो। राहुलनि न'आव थांदोंमोन नामा? थांदोंमोन नागिरनो। दा बिनि न'खरनि मानसिफ्रा मा बुंदों? न'खरनि मानसिफोराथ' जोंलाय बुंदों हरफाफिननानै दिनफायफिन होननानै बुंदों आरो। माबायदियाव राहुलजों कन्टेक्ट जानाय बेखौ नों एसे मिथियो नामा? राहुलजों कन्टेक्ट जानायाथ' आं एसेबां मोजां मिथिया माबायसा कन्टेक्ट जानाय। हमबारनानो खारदों, नाथाय माहा बेलेग गुबुन हारि हौवादों थांदों होनना खोनादों। जेनेबा जि जायगायाव थांदों मानो गासिबो नुबाला हमना दोननांगौ आरो हायफिननायनि लामाखौ गासिबो माबाना होनांगौ। आरो बियो 3 नम्बरसो, सानै जाखांबायनो गदायानो लाखिनायानो, आरो बियो 3 नम्बर आरो। बिदिं खारलांदों। दा बेसे गोबाव जाखो खारलांनाया? समबारैनो खारदों, 11टा 10टासोआव बिदि थांदों आरो। नोंसोर सिगाङाव मिथियोमोन नामा बियो बे राहुलजों रायलायो होननानै मिथिदोंमोन जोङो, मिथिनायालाय, होमबाबो बादा होनाय जादों? बादालाय होदों, बुदोंबो, गासिदोंबो बुजाखादों बियो बुजानायालाय। अब्लाबो दा आंनि फिसौ सानैखौ गावनि गथ'खौ अननानै हायफिननांगौ आरो बियो।